दा नैबेनिफ्राय फैबाय थानाय समखौ जों निर्माणनि टाइम होनना लानांगोन। ओंखायनो जों गोबाव खालामाखै सरकार दानाय लोगो लोगोनो यूपीएससी एपीएससी आईएएस इन्जिनियारनि थाखाय प्रिपारेसन खालामदों जे दिनै प्रिपेयार खालामबासो 10 बोसोरनि उनाव खेबसे एग्जाम होनायाव 100 करि जोंहा यूपीएससी आव ओंखारग्रा जागोन। दिनैनिफ्राय प्रिपेयार खालामबासो जों लेट खालामनो हानाय नङा। दिनैनिफ्राय प्रिपेयार खालामबासो जोंहा बोसोरसेयाव 200-300 डाक्टार इन्जिनियार ओंखारगोन। दा बे जिनिसफोरखौ दिनै जोङो अर्गेनाइज भाबै मावनो थाखाय आखायाव लादों। नाथाय पिस गोजोनखौ जों लाखिनांगोन आरो लोगोसे मोजां थासारिखौ जोङो अरायसम लाखिनांगोन। बेखौ आं अरायसम लुबैयो। बेनिफ्राय दिनै हारिखौ गोजौआव बोरै लांगोन जोङो मुलुगनां थाखोआव लांनो थाखाय जबरदस्त माखासे खामानि मावनांगोन। दा बे खामानिखौ गभर्नमेन्ट हिसाबै जोङो नाजाबाय थादों। फैगौ मे नभेम्बर डिसेम्बरनि गेजेराव जोङो बागुरुम्बाखौ गिनिस रेकर्डनि थाखाय साननानै दोनदों। देग्लाय बोसोरावनो जानांगौमोन जोंहा बिहुआ खालामग्रोनायलाय जों एसे फासयनानै होबाय। जोंनियासो सिगाङाव जों एप्लाइ खालामग्रोदोंमोन, फैदोंमोनबो जोंनिया कमिउनिकेसन। दा जों देग्लाय खालामगोन बेखौ जीआई टेगिं बर'नि गासै 21टा आइटेम जोंनि नाफामनिफ्राय लानानै जौनिफ्राय लानानै आर'नाइ दखना जेसेबां दङ गासैखौबो जीआई टेगिंनि थाखाय दाख्लैबावै माने फाइनाल माबाया जालांबाय। आरो 21टा एकेलगे खनसेयावनो जोंनि 21टा आइटेमा जोंनि एफटिआरआ ट्रेडिसनेल माखासे जिनिसफ्रा बियो मुलुगनां थाखोआव जीआई टेगिं जानाय लोगो लोगो मानसिया मिथिसिगोन। गुगोलाव बेखौ बुनानै मिथिसिगोन आर'नाइया मा जिनिस, सेरजाया मा जिनिस बेखौ। दा नैफोरबायदि माखासे एक्सारसाइजखौ जों आखायाव लादों जाय जोंनिखि हारिखौ जोङो जौगालांनो हायो। दा गुबै बाथ्राया जाहैबाय जे बर' थुनलाइ आफादानो नेतृत्वखौ लानांगोन। जोङो बयबो खौसे थानांगोन। आरो जिखिनि जोंहा फोरोंगिरि क्लासनि मानसिफोर गोबां जायगायाव गोबां समाव आथिखालि नुनो मोना। बिराद जाय फैयोरा बेल' फैबाय थायो, माखासेया फैनो नागिरा। दा नंखायनो कम्पालसरि जानांगोन जेसेबां फोरोंगिरि दङ ओरैनो बर' थुनलाइ आफादनि बयबो मेम्बार जानांगौ। ओरैनो फैनायाथ' फैनांगौ। बर' मिडियामनि मास्टार जानाय लोगो लोगो बर' थुनलाइ आफादनो 100 थाखा होनानै मेम्बारशिप रेजिस्टार खालामनाया कम्पालसरि जानांगोन। हारियाव किसुमान जिनिसखौ एसे गोरा लांनांगोन, माखासे जिनिसखौ एसेबां गुरै लांबाबो जानाय नङा। आरो मोनसे बावैसो साहित्य सभाजों रायज्लायनानै जोङो फोसावदोंमोन जे जोंहा दिनेश्वर ब्रह्म सारनि नामाव ट्रास्टनो 10 लाख थाखा आरो बिहुराम बर'नि नामाव 10 लाख थाखा जोङो होगोन बे सिट फान्डनि थाखाय। बाखि जि पार्क डेभेलपमेन्ट माबा डेभेलपमेन्टखौ सरकारा थोंजोङै जों मावगोन बर' थुनलाइ आफादजों रायज्लायनानै। बोथोराबो जोबोद गुदुं, आं बारा गोलाव बुंनो सानाखिसै। जे बयनिसिमबो साबायखर थाबाय आरो जोङो अरायसम जोंनि गेदेमाफोरखौ मान होनायाव जाहाथे रावबो फासयनानै थाया। जोङो इमिडियेटलि देग्लाय बोसोराव सुजित नार्जारिनि मुङाव सारा बिटिसिआव 40टा समस्तियाव गंसे अडिट'रियाम लुनायनि थांखि लादों, जाहाथे जेरावबो बिथांमोननि नामा जोंनानै थायो। सिलागां बिर सिलागांनि नामाव 40टा समस्तियाव 40टा स्टेडियाम बानायनो थाखाय जोङो थांखि लादों। बांबुर गोरा एनडि बिनि फार्स्ट मार्टियार बेखौबो जोङो हिस्ट्रियाव अरायसम थाथो होननानै बिथांनि मुङावबो 10टा साब डिभिजनाव 10टा इयुथ सेन्टार बानायनायनि थाखाय थांखि लादों। आरो दिनै जोंहा सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि मुङाव एकदम 420टा भिसिडिसिआव 420टा जोङो नलेज सेन्टार गायसननायनि थाखाय थांखि लादों। आरो बिनि अनगायै जिखिनि दंबावो बिथांमोननोबो लासै लासै गासैखौबो सरकारनि जिखिनि दायित्व जिखिनि बायदिसिना जेराव जों बिमुं होनो हायो मा होनो हायो बेखौ माबाजोबगोन। दाख्लैबावै बासुगावनि रेल अभारब्रिजखौ लानानै माखासेफ्रा फैदोंमोन जे रबीन्द्र नाथ ठाकुरनि नामाव होनांगौ होननानै। आं बिथांमोनखौ बुंदों बे जानाय नंला, बिनाङा नोंथांमोना, नांगौबा गुबुन जिनिस बि आं फैसा हरगोन बेखौ बिनाङा होननानै बुंनानै हरदों। दा बेखौ मिथिनानै आरो मोनसे फैलायबाय जे बेखौ सिलारायनि नामाव होनांगौ होननानै। दा बिथांमोनखौबो आं रायज्लायगासिनो दङ, नोंथांमोननो मा नांगौ होगोन, बियो जगेन बसुमतारिनि नामाव जाबाय, बेखौ होनाङा होननानै। दा बै गोजौनिफ्राय जोंनि जारिमिनखौ खोमोरनो नागिरनाय, जोंनि बायदिसिनाफोरखौ खोमोरनो नागिरनाय बे एटेमा मालाबा जेब्लायबो थागोन। सरकारा जाय फैया मानो गोजौनि एजेन्डाया जुदाखा। जों गाबथानानै थानांगोन आरो बै समाव जों गोख्रोङै माखासे रल लानांगोन। बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।